दा बिथाङा थांसिगोन थांनो ओंखारबाय बिथांमोना थांबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै बे बरबारि बाथौ मन्दिरफोराव सानसुमा खुंगुर बैसुमतारी बिथाङा दंफैयो बिथाङा माखासे बे बाथ्रा सावरायगासिनो दङ बिथाङा नैथि खेब बेयाव फैदों बिथाङा थांनाय 20 सान सिगां फैदोंमोन लोगोसे दिनै फैदों दिनै डेटआ जाहैबाय 18 जुन दा बिथांमोना सावरायलायगासिनो दङ माखासे जेंना जेंसिफोरखौ नैबे आब'आ जाहैबाय गुवाहाटी हाइकर्टनि बिजिरगिरि नैबे आब'आ माने गभर्नमेन्ट नालाय आरबाननि नालाय दा नोंसोर गावबागाव नामाव होनाय दङ जाबाय अस्ट्रब्रा बिथाङा जाहैबाय गुवाहाटी हाइकर्टनि बिजिरगिरि बाय एडभकेट बेखौ जों दा मास मोनसे बारलांबाय जोंनि अर्गानाइजेसनफोरखौ जों लामा नायबाय ओमफ्राय दिनै मास मोनसे बारलांनानैबो जेबो पजिटिभ मोनसे खोथा आरो बिदि मोनसे बै गुबुन गुबुन गोजान जायगानि मानसिया बिदा फंबाय होननानै आयु दसेसो होनफैनो हागोन खिन्थु सब समय नोंसिनि खाथियाव फैनांगौआथ' गोरलै नङा आरो बेनिफ्राय मा खालामनांगौ गुबुन गुबुन जायगानि मानसिया नों आंहा समाजनि मानसिया बुद्धि खायदायावसो होनो हागोन दा खिन्थु बुद्धि खायदा मथे खामानिखौ नोंसोरनो मावथारनांगोन प्रेक्टिकेल खामानियाब्रा बे जोंनि थांखिनि नोंसोर गाज्रिखौ बुङा दाख्लै ओमफ्राय फैनाय मानसिफोरखौथ' संनायानो फैबायना सारा माने मैया बे खामानिया नैबे आं दा बुंनाय बायदि मावनांगोन 13 सेप्तेम्बराव सारा वर्ल्डआव जे देशआव इलिजिबोल मानसि दं बिसोरनि मोनथाय बिसोरनि अधिकार बिसोर राइट्सखौ दलिल हिसाबै फोसावखांबाय आरोखि दा बे इउएनआव होखानाय इन्डिजिनियास मानसिफोरनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि राइट्सखौ बिसोर सेना लाबाय बिसोर सिफायबाय भायलेट खालामबाय आसामनि हाया सोरनि बे बर' कसारिफोरनिमोन बिनि सोरबा चौधुरि दा देखा पुलिसा जि हायाव न' बां लुनानै सुजादों बे हाया बर' कसारिफोरनि दा बर'फोर होखारबा फाब नांगोन होनाखैब्ला बेफोरखौ सिन्थाय लिरनांगोन बिसोरा कर्टआव चिफ मिनिस्टारनो ओरै बुंखादोंमोन बेबायदि बुंनायनि उनाव आरो नै जोंनि बर' फिसाखौ होखारला जायो सार नोंथाङा बे नैथि खेबनि थाखाय फैदों नोंथाङा बे मा हाबाफारि लानानै फैदों आंहा गुवाहाटीयाव मोनसे खामानि दंखायोमोन आंनि खामानिया मैया जोबदों बेखायनो आं सानदों जे बे सिलसाख' हालामनि बरबरियाव थानाय जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा इनाय रोखोमै आसाम गभर्नमेन्टजों होखारजानानै जिबायदि दुखुनांथाव अबस्थायाव गोग्लैनानै दङ जों दाखालि मे दाननि 22 तारिखआव फैदोंमोन बेनि उनाव मा रोखोमै दं गैया बेखौ खबर लानो थाखाय आं दिनै फैनाय जाबाय आंजों लोगोसे सफैदों गुवाहाटी हाइकर्टनि सासे बर' आइजो एडभकेट बिथाङाबो बे ओनसोलनि बर' बिदा फंबायफोरनि दुखु सुखुखौ खबर लानो आंजों फैफादों फैनानै दिनै आं जिखिनि मिथिनो मोनफैबाय जोबोद दुखुनांथाव आसाम गभर्नमेन्टआ प्रायर नटिस होआजासेनो जोंनि बर' फिसाफोरनि न' बांखौ सिफायखांनायनि उनाव बिसोरो मा जादों मा थादों बोरै थादों लोमजादों साजादों मा मोनजादों मा मोनजायाखै जेबो उद्दिस एबा खबर लायाखै होननानै खोनाफैनानै आं गोसोआव जोबोद दुखु मोनबाय आरो दा बिथाङा थांसिगोन थांनो ओंखारबाय
दानना हागोन ना दाननो हायो उथिदों मा जानखो लामानि थासारिखौ नायबानो जाबाय नि लामाया माबायदि अखा हानायजों